गिबियाव जिसु ख्रीष्टनि मुङै बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै गासै फोथायारिफोरनिसिम गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम रिपेन्टेन्स गोसो सोलायनायनि बिषयखौ लानानै फैदों आरो फंनैसो बुंनो होननानै आङो दा बे समावहाय आङो नोंथांमोनजों लोगोसे शेयारिं खालामनो लुबैदों आरो खावलायदों साफ्रोमबो दिनै बे बिषयावहाय आंजों लोगोसे शेयारिंआव थाफागोन। बेहे खालामनानै जों साफ्रोमबो फोथायारिफोरनि लागै बासायजानायनि लागै प्रथम आगानानो जोंनि गोसो सोलायनाय। गोसो सोलायाब्ला जों मालाबाबो जों बासायजानायखौ मोननो हाया। बेनिखायनो पेतरा मोनसे बाथ्रा बुंदों, थिनहरजानाय नै बालाबनि 38-39 बे सिरियाव बुंदों, गोसो सोलाय बेबादिनो जिसु ख्रीष्टजों बाप्तिस्मा ला, अब्लासो गोथार जिउखौ नोंसोरो मोनगोन होननानै। बेनिखायनो जों गोसो सोलायागौमानि प्रभु जिसु ख्रीष्टआ जोंखौ बाप्तिस्मा होनाय नङा आरो जिसु ख्रीष्टआ जोंखौ बाप्तिस्मा होआब्ला जों गोथार जिउखौ मालाबाबो मोननो हाया। बेनिखायसो दिनैहाय बे बेलायावहाय पेतरा गोब्राबै बुंदों आरो जों पेतरनि बुंनायखौ जों नायबावनि थिनहरजानाय 3 बालाबनि 19 सिरियाव। बेयाव गोसो सोलाय खि जाने नोंनि पापफ्रा नागारजायो। अब्ला जों नायदो, पापखौ नागारजानायाबो गोसो सोलायनांगौ। गोसो सोलायाब्ला पापा नागारजाया। बेनिखायनो अनज्लायग्रा बयनिबो बिदा फंबायफोरनिसिम आं खावलायहरदों, बेनोसै जोंनि सम आरो खाबुआ। जों गासै संसारनि बिलासिताफोरनिफ्राय जों गोसो सोलायनानै फैनांगौआ। मानोना बाइबेलाव बेबादि बुंदों, पौला गांनैनि करिन्थियान 7 बालाबनि 10 सिरियावहाय, जे मोदोमजों सोलायजानो हास्थायनाया थैनायाव लाङो, जिउजों सोलायहोनाया बासायनायाव लाङो होननानैहाय। बेनिखायनो जों बे बिषयाव जों क्लियार जानांगौ दे बेनो जोंनि समया जे जों गोसो सोलायनांगौसै। गोसो सोलायाब्ला अब्ला जों फोरबुनि गेदेर ग्रेस दयाखौ जों माब्लाबाबो मोननाय नङा। आरोबाव जों नायबावनि जे पौला मोनसे बाथ्रा बुंदों, थिनहरजानाय 7 बालाबनि 30 सिरि, बेवहाय बेबादि बुंदों, स्नि सिरिनि 30आव, इसोरा मिथियै बोथोरफोरखौ नेथ'बोबाय, बियो दानो मानसिफोरनो खोथा दोङो, बयबो जेरावबो गोसो सोलायथों होननानै। मानोना बेयाव बेबादि बुंदों जे दानोसै गोदोनि मिथियैखौ फोरबुआ सैबोबाय होनो, नाथाय आरोबाव सैबावनाय नंलिया। बेनिखायनो साफ्रोमखौबो आं खावलायदों, दायो जों साफ्रोमबो फोरबुआ फैफिनसिगौ। गावनि बुंनाय बादि फोरबुआ जोमैनि रडजों फैसिगौ। नाथाय जों दासिमावबो जों थाम थिम जानो हायाखैब्ला, गोसो सोलायनानै जों थाम थिम जानो हायाखैब्ला जों बोरै बिजों थांफानो? बेनिखायनो अनज्लायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावमोननिसिम आंनि खावलायनाय, बिनि फैनायनि सिगाङावनो आं बैखौबो खावलायदों, दा फोरबुआ गोसो सोलायनो हलि स्पिरिटना गोथार जिउआ जों साफ्रोमखौबो गोसो सोलायनो थिनदों। अनज्लायग्रा बिदा फंबाय बिनानावमोन, बेहे खालामनानै जों जेब्लाहालागै संसारनि बिलासितानिफ्राय, संसारनि लुबैनायनिफ्राय, संसारनि जाग्लुं लोंग्लुंनिफ्राय जों गिदिंनानै इसोरनि बेबस्था आरो बिनि हुकुमाव फैनाय नङा, अब्लाहालागै जों फोरबुनि गेदेर दयाखौ आवग्रिनो जों माब्लाबाबो मोननाय नङा। बेनिखायनो खावलायदों, बे जोबथा समायाव बयखौबो आं खावलायदों, फैदो, फिनदो, गोसो सोलायदो,
फोरबोनि बेबस्था आरो बिनि हुकुमखौ मानिदो। बाइबेलाव बेखिनिल' जों नुखादों, मोननै जों नुदों। बे मोनसे जाबाय जोङो गोथाङै थानो आरो थैनाय। बाइबेलाव बेबादि बुंदों। जों हुदा बिजाब 30 बालाबनि जोङो 17-18 जों नायोब्ला इसोरा इजराइलारिफोरखौ बुंदों जे दिनै आं नोंसोरनि सिगाङाव थैनाय आरो गोथांखौ दोनबाय। अब्ला जायहा दिनै इसोरनि बेबस्थायाव गिदिंनानै फैगोन आरो बिनि बाथ्राखौ मानिगोन, बे जनफ्रा गोथाङै थागोन। आरो जोबथा समायाव दा गोथार जिउआ बुंदों जे इब्रिनि 10:15-16 नोंथाङा फराय। बेवहाय मा बुंदों? जोबनाय सानाव फोरबोआ, गोथार जिउआ बेबादि बुंदों, जोबनाय सानाव फोरबोआ गावनिखौ बेबस्था आरो बिनि हुकुमाव दोनखासिगोन आरो बि जना फोरबोनि बिसा नखर आरो बिनि रायत जासिगोन। नाथाय जायफ्रा फोरबोनि बेबस्थायाव गैया, बि जनफ्रा थालांजोबगोन। बेनिखायनो सासेबो जेन थालाङा दिनै आं खावलायदों। नोंथांमोना दा सम सफैबाय, फोरबोनि बेबस्थायाव गिदिंदो। जेब्लाहालागै जों फोरबोनि बेबस्थायाव गिदिंनाय नङा, अब्लाहालागै जों फोरबोनि बिसा, फोरबोनि नखर, फोरबोनि रायत जों जानो हाया। जार्माया 31:33 बुंदों, ओरैबायदि मोनसे समय सफैगोन जे समायाव आंनि बेबस्थाखौ बिसोरनि हृदयाव आरो आंनि बाथ्राखौ बिसोरनि मनाव लिरगोन। बिसोरो आंनि रायत जागोन, आं बिसोरनि इसोर जागोन होननानै। जों नायदो इसोरा सोरनि इसोर जागोन? जायफ्रा दिनै गोसो सिलायनानै गिदिंनानै फोरबोनि बेबस्थायाव फैगोन आरो बिनि बुंनाय बाथ्राखौ मानिगोन, बि जनासो फोरबोनि बेक्ति, फोरबोनि नखर, फोरबोनि रायत जासिगोन। अनज्लायग्राफोर, बेनिखायनो जोबथायाव आं नोंथांमोनखौ खावलायदों, मोनफ्रोमबो मोनसे समय दोनदों। गोसो सोलायनायाबो मोनसे समय दोनदों। आरो गोसो सोलायनाया नैबे 2021-22नि बिथोराव जों कमप्लिटलि चेन्ज जानानै फोरबोनि बेबस्थायाव फैयाब्ला गोसो सोलायनायनि समयखौ फोरबोआ बोखांसिगोन नामा? जेब्ला गोसो सोलायनायखौ फोरबोआ बोखाङो, अब्ला एसौबादि जागोन नामा? जों इब्रि 12:16-17 एसौआ गोसो सोलायनो जायगा नागिरदों, नाथाय जायगा मोनाखसै। बोरखौ बिबा बायदों, गाबनानै बिदों, मोनाखसै। एसौबादि बेबिचार दाजा होनना बुंदों। अब्ला दिनै नाहरदो, मानो बुंदों? दिनैबो जों एसौआ जेरै आं उखैनानै थैनोसै, गिबि एक्टरा आंखौ फोथाङा होननानै बियो मुगैदों, नेवसिदों, बिनिखायनो बिखौ बेबिचार खालामदों होननानै बुंदों। दिनैबो जों रायतफ्रा इसोरनि बेबस्था, बिनि हुकुमखौ मुगैदों, नेवसिदों। अब्ला एसौबादि जों सावगोनां जागोन। जों गोसो सोलायनो जायगा नागिरब्लाबो जों जायगाखौ मोननाय नङा। बेनिखायनो खावलायदों, नुजाहोजानाय 2:21 जिसु ख्रीष्टआ समरना पद्मा द्वीपआव बेबादि बुंदों, आं नोंनो गोसो सोलायनो सम होखादोंमोन होनजाया जेन। होमब्ला साननानै नायदो नोंथांमोना, जोंनो गोसो सोलायनो समय होदों। नैबेखौ फोरबोआ जोंनि लागै मोजां समय होदों। बेनिखायनो अनज्लायग्रा गासै ख्रीष्ट बिश्वासी नोंथांमोननिसिम आंनि खावलायनाय, फोरबोनि खननैनि फैफिननायाव फोरबोजों लोगोसे थांनो लुबैदोंब्ला गोसो सोलायनानै फोरबोनि बेबस्था आरो बिनि हुकुमाव फैदो, बिनि थिननायखौ मानिदो। अब्ला फोरबोआ जोंखौ ओंखारनानै नाजावफिनगोन। आं बेखौनो बुंनानै दोनबाय। जिसुनि मुङै साफ्रोमनिबो गोजोननाय बावहरबाय। आमेन।